फैगौ 30 मार्चआ बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि गोथार जोनोम सान। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि गोथार जोनोम सानखौ दतमानि थुलुंगाफुरियाव मेहेरगोनाङै खुंनो साखाफारा। बोसोरफ्रोमबो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि गोथार जोनोम सानखौ दुलाराय बर' फरायसा आफादा फरायसा सान महरै फालिबोदों। सिगां बोसोरफोराव फालिबोनाय बादिनो देग्लायबो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि गोथार जोनोम साननि लोब्बायै फैगौ 30 मार्च खालि क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय दतमा थुलुंगाफुरि थामहिनबा बिथांनि मंखरसालियाव फरायसा सान खुंनो थाखाय साखाफारा खालामदों। दिनै मिरु एबसुनि गाहाय नेहाथारि कनेन्द्र बसुमतारी, लोगो आफादगिरि खोरोमदाव वारि, क'क्राझार जिल्ला एबसुनि आफादगिरि कृपेश दैमारी, गाहाय नेहाथारि खाम्फा बसुमतारी लोगोसे दतमा आन्सलिक एबसुनि बिबानगिरि बिथांमोनहा हाबाफारिखौ खुंफुंगोन थावनियाव नायगिदिंहैदों। बे हाबाफारियाव जर'खा आलासि महरै महाराष्ट्रनि गागि खौरांगिरि जाय बिथाङा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननायाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आलादा रायजो बड'लेण्ड सोरजिनायखौ दुलाराय हादरावनो मिथिसार होदोंमोन। बिथां रुफा सिनाय बिथांखौ हांख्रायहरदों होननानै दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि कनेन्द्र बसुमतारीया फोरमायदों। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मंखरसालि अर्थात जे थुलुंगाफुरि बे दतमायाव थानाय बेवहाय जोङो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय लोगो आफादगिरि मानगोनां खोरोमदाव वारि आरो जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि मिरुनि दैदेनगिरि बिथांमोन, क'क्राझार जिल्ला एबसुनि आफादगिरि कृपेश दैमारी, गाहाय नेहाथारि खाम्फा बसुमतारी आरो दतमा आन्सलिक कमिटि एबसु जोङो दिनै बेवहाय माने जे फैबाय थानाय 31 मार्च जे साना बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जोनोम सान आरो जे सानखौ दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' हारिया माखासे समनि बोसोरनि सिगांनिफ्राय फरायसा सान हिसाबै फालिबोबाय थानाय जादों आरो जे सानखौ दिनै आसाम गभर्नमेन्टआबो फरायसा सान हिसाबै आसाम नाङै गभर्नमेन्टनिफ्राय दिनै रेकगनाइज खालामबाय आरो मोनफ्रोमबो अनुस्थान प्रतिष्ठानाव दिनै खुंनाय जायो। बे हाबाफारिखौ दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय गुबुन गुबुन बोसोराव खुंबोनाय बायदि देग्लायबो बे थुलुंगाफुरियाव मैखोमै माने फरायसाफोरनि बिभिन्न जे जोंनि माने इन्सटिटिउसननि फरायसाफोर फोरोंगुरु सारमोन आरो जोंनि रायजो राजा सानसुमै बिथांमोनखौ लानानै खुंनो थाखाय जोङो थांखि लादों। बे थुलुंगाफुरियाव गासै माने 5 निफ्राय 10 रोजा बेबायदि जोंनि फरायसा रायजो राजा बाहागो लानायजों बे हाबाफारिखौ जोङो खुंफुंनो थाखाय लाहार फाहार खालामनो जोङो दिनै थागथियारि जादों। बिनिनो दिनै गिबि जोङो दिनै बे जायगाखौ फोसाबनायनिफ्राय लानानै लाहार फाहार खालामनायनिफ्राय लानानै जोङो बेखौ जोङो दिनै थिग खालामनो होननानै जोङो दिनै ओंखारदों। बे हाबाफारियाव जोङो दिनै स्पेशल गेस्ट हिसाबै सेनियर जार्नालिस्ट महाराष्ट्रनि जाय बिथाङा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि आन्दलन समाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मजों खाथिथाराव थानानै माने जे जोंनि आन्दलनखौ माने हादर नाङै फोसावदोंमोन बा आसाम नाङै फोसावदोंमोन बा भारतनि माने मोनसे बुद्धिजीबि महलाव बा भारतनि इन्टेलेक्सुयेल महलाव बा भारतनि जिखिनि मोनसे माने जे माने जोंनि आयेन बानायग्रा बिथांमोननि गेजेराव बिथांनि गेजेरजों जे जोंनि दाबिखौ जोङो लांनो हादोंमोन। बिथां माने मेडाम माने रुपा सिनाय महाराष्ट्रनि सेनियर जार्नालिस्ट बिथांखौ जोङो माने स्पेशल गेस्ट हिसाबै जोङो हांख्रायदों आरो बिथाङा जोंनो माने फैनो होननानै कनसेन्ट होबाय आरो बेबायदिनो जों बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मजों सोमोन्दो थानाय माखासे दैदेनगिरि बिबानगिरि बा माखासे माने आइकन बिथांमोनखौ जोङो हांख्रायनो नाजादों आरो सोमावसारनायजों सोमोन्दो थानाय बिथांमोनखौ जोङो हांख्रायनो जोङो नाजादों। लोगोसेयै जे फरायसाफोरनि जेनोखि बाथ्रा बे बाथ्राफोरखौ लानानै जोङो दिनै बे हाबाफारिखौ जोङो खुंफुंनो थाखाय जोङो दिनै थांखि लादों। दा बेखायनो बै दिनखालि जे बे हाबाफारिनि जाफुंनायनि थाखाय जोङो बयनिबो माने अनसायनाय आरो बयनिबो माने हेफाजाब आरो बयनिबो ब्लेसिंस आरो बयनिबो उइसखौ जोङो लुबैगोन। मानो होनबा बियो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि माने जोनोम सान, जे सानखौ जोङो फरायसा सान हिसाबै फालियो आरो बर' हारिखौ गेरेमसा हारि दानायनि बाथ्राया दाबो साफ्रोमबो बर' फिसाफोरनियाव दङ।
बेनि थाखाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सान्थौ आरो सानस्रि बेखौ जोङो मान होनायजों लोगोसे बेखौ फेहेरनांगौनि थाखाय बेबायदि मोनसे हाबाफारिनि गेजेरजों जोङो थांबाय थानांगोन बेखिनिखौ दिनै नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों आङो दिनै रायजो राजानिसिम माने फोरमायहरनाय जायो आरो रायजो राजाफोरा जेन बे फैबाय थानाय प्रग्रामखौ माने अनसायो आरो मदद खालामो आं बेखौनो खावलायहरबाय गोजोन्थों नमस्कार मैं डॉक्टर प्रतिभा पसारी अग्रवाल IVF स्पेशलिस्ट एट अपोलो फार्टिलिटी गुवाहाटी मैं जनाब विचारिছো जे मैं कक्राझार अपोलो डायग्नोस्टिकत 23 मार्चत आহি आसो दुपरिया 12टा बजार পৰা এটা বিনামূলীয়া নিসন্তানতা কেম্প লৈ প্লাই যাৰ এনেকুৱা ধৰণৰ প্ৰব্লেম আছে নিসন্তানতা প্ৰব্লেম আছে আহি প্লাই মোৰ লগত আলোচনা কৰি প্লাই চিকিৎসা কৰিব পাৰে আপোনালোকে বুকিংৰ কাৰণে কল কৰিব পাৰে 8135834710 নম্বৰত আকৌ একবাৰ কৈছো 8135834710 ফোন নম্বৰত কল কৰি প্লাই আপোনালোকে আপোনালোকৰ এপইন্টমেন্টটো বুক কৰিব পাৰে ধন্যবাদ